गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। आं दुलुरानी ब्रह्म। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ आसामाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिया खुंफुंजानो थाखाय गेजेराव 9 सानल'सै। बे समावनो राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा गावजों गाव मुं सुलायनाय, सोंखारिलायनाय बायदिफोरखौबो बारानिफ्राय बारा नुनो मोन्दों। बे समावबो रायखांनो नांगोन दि बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा इएम राकेश ब्रह्मआ 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि उदां बिजाथि अदेबानि बिटिसिनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा गणेश कछारीनि सायाव माखासे सोंखारिनाय राव बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो नांगोन दि बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा इएम राकेश ब्रह्मआ मैया खौरांगिरिनि सिगाङाव तामुलपुर बिधानसभा बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारीखौ एडाल्ट सावथुननि सासे फावखुंगुरसो होननानै बिथाङा बुंथियो आरो बेबायदि सुबुङा गावखौ साधु दिन्थिनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव भट बिनाया माबोरै जाथावगौ होननानैबो बुंथियो। बेजों लोगोसेनो आरोबाव बिथाङा बुंबावदोंमोन दि तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय एमएलए महरै देरहालाङोब्लाबो गणेश कछारी बिथाङा आइजोफोरखौ लानानैसो गाज्रि सावथुन खालामनो हागौ होननानैबो बिथाङा बुंबावदों। नाथाय गुबुन फारसेथिं दिनै बिटिसिनि बारग' इएम महेश्वर बसुमतारीया बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा इएम राकेश ब्रह्म बुंनाय बाथ्रानि सायाव एबा 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारी बिथांनि सायाव गाज्रि राव बुंनाया मोजां जायाखै होननानै खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों अजद दैखांदों। मख'नो नांगोन दि बिटिसिनि बारग' इएम महेश्वर बसुमतारीया दिनै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला दा समाव जायफोर बिटिसिनि इएम एमसिएलए जाना दङ बिथांमोनहा खुगानि रावखौ हमथानानै बुंनो नांगौ। मानोना जानला मोनला बुंनाय रावफोरा साबजाथाव नङा होननानै बिथाङा बुंथियो। बिनि अनगायैबो बिथाङा इएम राकेश ब्रह्मखौ थोंजोङै थांखिनानै बुङो दि ससियेल मिडियानि गेजेरजों इएम राकेश ब्रह्मआ जानला मोनला खोथा बाहायनाया साबजाथाव जायाखै आरो बेबायदिया बारा गोबाव सोलिनो हाया होननानै बिथाङा गोख्रों रावै बुंथियो। बिनि अनगायैबो बिटिसिनि बारग' इएम महेश्वर बसुमतारीया बुंथिबावनाय बायदिब्ला मोनफ्रोमबो खोथा बाहायनायानो मोनसे रेसपेक्टजों जानो नांगौ आरो ससियेल मिडियानि गेजेरजों खुगानि बाथ्राफोरखौ हमथानानै बाहायनांगौ होनना इएम राकेश ब्रह्मखौ गोख्रों रावै बुंथिबावो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो जालांनाय फुजा मेलानि समाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा महरगिरि एबा फावखुंग्रि बिथांमोननि सावगारिखौ सेबखांनानै जुवा गेलेनाय, सोरखि खेला फिदिंनाय एबा गुबुन गुबुन आब्रुथि गैयै खेला होनायफोरखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो बेखौ लानानै समाज बिजोंफोराव फावखुंग्रि बिथांमोनखौ मुगैथाव खामानियाव एबा लाजिफोनांनाय जादों होननानै गोबाङा सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं दिनै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रिफोरनि सावगारि सेबखांनानै फुजा मेलाफोराव जुवा एबा सोरखि खेला होनायखौ लानानै गोख्रों रावै सोंखारिदों। लोगोसेनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रिफोरनि सावगारिखौ लानानै जुवा एबा सोरखि खेला होनायनि सायाव गोख्रों राहा लानायबो जागोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो। बिनि अनगायैबो बिथाङा बुंबावो दि बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रिफोरनि सावगारिखौ होनानै फुजायाव सोरखि खेला होनाया लाजिनांथाव एबा दुखुनांथाव जादों। बिनिखायनो बेफोरबायदि समाजारि बेरेखा खामानि मावनायनिफ्राय जेब्लाबो जानगाराव थानो नांगौ आरो जायफोरा बेफोरबायदि फावखुंग्रिफोरनि महर सेबखांनानै खेला होदों बिसोरनि सायाव राहा लानो पुलिस बिफानखौ खावलायनाय जाबाय होननानैबो फोरमायथियो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि जुयेल टुडुनि जानानै मैया गसाइगाव सदर सहरनि गेजेराव कंग्रेसनि गाहाय बिसायख'थिनि फोसावदिं मावखुलि बेखेवनानै होदों आसाम प्रदेश कंग्रेसनि बारग' आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि रिपुन बरा बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै एमपि रिपुन बरा बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो दि बिपिएफ दोलोआ बर' रायजो राजाफोरखौ फोथायखेबस' खालामबाय। बिनिखायनो बर' रायजो राजाफोरा आथिखालाव बुजिनो मोनबाय आरो बर' रायजो राजाफोरा बे खेबाव माब्लाबाबो बिपिएफ एबा UPPL नो भट होनाय नंला होननानै बिथाङा बुंथियो। नाथाय बर' रायजो राजाफोरा बे खेबाव एबा जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसजोंसो लोगोआव दंसै। बिनिखायनो 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्राय कंग्रेसनि बिजाथियानो देरहासार जागोन होननानै बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं एमपि रिपुन बरा बिथाङा बुंबावो दि बर'फोरखौ बिजेपि दोलोआ मोननै आफादाव जोनोम होनानै लोरबां खालामदों आरो बिजेपिनि टारगेटआ आथिखालाव बर' हारिखौ फोजोबस्रांनाय होननानैबो गोख्रों अजद दैखांदों। बेनिखायनो दिनैनि सानाव गासैबो बर' रायजो राजाफोरानो मिन्थिनो हाजोबबाय होननानैबो बिथाङा बुंथिबावो आरो बे खेबाव UPPL आरो बिपिएफ दङब्लाबो बे खेबनि उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव गासै बर' रायजो राजाफोरा कंग्रेस दोलोनोनो भटखौ होगोन होननानैबो बिथाङा बुंथिबावो।
दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। कामरुप नोगोरमा जिल्लायाव फैगौ 22 अक्ट'बर अदेबानि गाबोननिफ्राय 48 घन्टानि थाखाय पेट्रल पाम्पफोरा बन्द थागोन। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला वेल मार्केटिं कम्पानिजों सोलिबाय थानाय गनायथि लायैनि थाखाय नर्थ इस्ट इन्डिया पेट्रलियाम डिलार एसोसिएशनआ फैगौ 22 अक्ट'बरनिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय गुवाहाटीनि नोगोरमा जिल्लायाव पेट्रल पाम्पफोरखौ बन्द लाखिगोन होननानै फोसावथाय होदों। दानिया आरोबाव फैबावदो। महामारी कभिड-19 थासारिनि जाउनाव सोलोंथाइ फसंथानफोरा गोबाव सम बन्द जानानै थादोंमोन आरो सोलोंथाइ फसंथानफोरखौ बेबायदि गोबाव सम बन्द लाखिनायनि जाउनाव अनलाइन क्लास होनानैब्लाबो फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, भियेटनामाव अनलाइन क्लास लाबाय थानाय समावनो सासे उन्दै गथ'साया मबाइल बेफ्रुनानै जिउ गोमायो। मोनथिनो मोननायाव 11 बोसोर बैसोनि उन्दै गथ'आ मबाइलखौ चार्ज होनानै गावनि अनलाइन क्लास लाबाय थादोंमोन आरो मोनथिनो मोननायाव इयारफन खौबो लागायनानै लादोंमोन। बे समावनो हरखाबै मबाइला बेफ्रुनानै खामो आरो उन्दै गथ'सानि गाननाय गस्लायाव अरा खामखांफैनानै गथ'सानि मोदोमावबो खामखाङो। उनाव नसुंसेनि सुबुंफोरा जाथायखौ मोनथिनानै उन्दै गथ'साखौ देहा फाहामसालियाव लांनानै थांदोंमोनब्लाबो फाहामथाय होबाय थानाय समावनो गथ'आ जोबथा हां बोयो होननानै मिथिनो हानाय जादों। मोनथिनो मोननायाव बे जाथाया थांनाय 19 अक्ट'बरनि बेलासिनि 4 रिंगायावनो जादोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बिटिसिनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा दा समाव UPPL दोलोजों जोबोर खाथि सोमोन्दोआव दङ आरो सिगां समावबो बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों गोबां सावरायबोबाय आरो जेब्लाबो समावनो UPPLआ हाग्रामा महिलारि बिथांखौ वेलकाम खालामो। मानोना मोनसे समाव बिदा फंबाय आरो जाथिखौ बिथांमोनानो दैदेनबोदों। बिनिखायनो बिपिएफनि गासै MCLA बारग' EM लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ फैगौ समाव मोनसे गोजोन समाज दानायनि सार्थआव बिथांमोनखौ जेब्लाबो UPPL दोलोआ वेलकाम खालामो होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो आथिखालनि बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा EM राकेश ब्रह्मआ। तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय हेफाजाब होजानाय आरो रायजो राजानि अनसायनायाव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 70,000नि बांसिन भट लानानै देरहासार जागोन आरो तामुलपुर बियाबाव आसामनि चिफ मन्त्रि EM GM हाबफैब्लाबो आंखौ फेजेननो हानाय नङा। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारी बिथाङा। दानिया गुबुन खौराङाव फैदो। उत्तराखन्डआव रोजा अखा हानायजों गोबां सिलिंखार आरो सा 40 सुबुंनि जिउ खहा। मोनथिनो मोननायाव आथिखालाव हादरनि माखासे रायजोफोरा बोथोर गैयै अखा हानायजों गोब्राबैनो भुगिनांदों। बेनि गेजेराव उत्तराखन्ड आरो केरेलानि थासारिया जोबोर गाज्रि थासारियाव सोमजिदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला उत्तराखन्डआव थांनाय सानथामनिफ्राय रोजा अखा हाबाय थानायजों गोबां खैफोदजों मोगा-मोगि जानांदों गोबां सुबुंफोरानो आरो गोबां अखा हाबाय थानायनि जाउनाव हा गिसिखानाय, न' बां बायग्रबनाय बायदि जाथायजों लोगोसे सा 40 सुबुंफोराबो जिउ खोमानांनो गोनां जादों होननानै खौरां मोननो हानाय जादों। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हानाय बायदिब्ला उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रिया दैबानाजों भुगिनांनाय आरो सिलिंखार जाजानायफोरनो अनसुंथाइ फोसावनानै होदों। मोनथिनो मोननायाव दैबानाजों जिउ खहा जानांनाय न'खरनो 4 लाख रां आरो न' बां खहा जाजानाय न'खरफोरनो 2,09,000 रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावो। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।